खुलुमबाय बे समावहा जों दंफैयो बे नोलोबारि बियाब बाथौ गौथुमनि सिङाव थानाय बे खौलापुर गामिनि बे गेलेग्रा फोथारावहाय दिनै बेयावहाय खौलापुर गामिनि रायजो राजा आरो नोलोबारि बियाब बाथौ गौथुमनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लाफानानै मोनसे गोथार हाबाफारि बिथांमोना मावफुंगासिनो दङ नोंथांमोना नुनो मोनदों बेयावहाय जों दा बे हाबाफारिनि सोमोन्दै मोनथिनो थाखाय सिगांग्रो आवगायगोन बेयावहाय दङ नोलोबारि बियाब बाथौ गौथुमनि दैदेनगिरि आरो बे खौलापुर गामिनि जि मोनसे हाबाफारि बेखौ खुंफुंनो थांगासिनो दङ बिनि रायदाव आफादनि जोंहा दैदेनगिरि बिथांमोन दङ जों बिनिफोरनियावहा दिनैनि जे हाबाफारि बिनि सोमोन्दै एसे मिथिगोन बिथाङानो जोंहा नोलोबारि बियाब बाथौ गौथुमनि सिगांग्रो जोंनि नेहाथारि बिथांनि खाथियाव फैबाय दिनैनि हाबाफारिनि सिगां जोंनो फोरमायगोन एसे खुलुमबाय गिबियावनो नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौनि दहाय लानानै बाथौ बिबुंसार नायगिरि साफ्रोमबो गेदेमा नोंथांमोननिसिम बयनिसिमबो गोजोन हामलायथिखौ बावहरग्रोनाय जाबाय दा दिनैहाय जोङो नोलोबारि बियाब बाथौ गौथुमनिफ्राय बेयाव फैनानै मोनसे हाबाफारि जों मावफुंफैदों जोंहा उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि सिङाव थानाय नोलोबारि बियाब बाथौ गौथुमनि फैगौ 25 आरो 26 जानुवारि खालारखालि खुंनो गोनां नैबे खुंगा 32थि बोसोरसालि जथुमा बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंनो लानाय जादों बिनिनो दिनैहाय जोङो बेयाव गिबि लाइ खुन्था जोङो गायनाय बे हाबाफारिखौ जोङो दा बावैसो मावफुंबाय बेयाव नोलोबारि बियाब बाथौ गौथुमनिफ्राय बयखौबो जोङो गोजोन हामलायथि बावहरदों आरो लोगोसे दिनैनि बे जोंनि बे खुंगा बे 32थि बोसोरसालि जथुमा बेखौ खोब गाजा गोमजायै मेहेरगोनाङै दिनै खुंफुंनो लाहार फाहार खालामनाय जादों बेयाव जोङो बयखौबो जों आसा खालामदों बयबो जाहाथे बे जोंनि नैबे खुंगा 32थि बोसोरसालि जथुमा बेयाव जाहाथे बयबो बाहागो लाफैयो बेयो जोंनि नैबे नोलोबारि बियाब बाथौ गौथुमनि सिङाव थानाय खौलापुर एबा 4 नं माजुलि गामिनि बे बानजायनायाव बे हाबाफारिया जागोन आरो बेयाव जाहाथे साखाथि फाखाथि थानाय गुबुन धोरोमनि सिबियारि बिथांमोनाबो बेयाव बाहागो लाफैनो हागोन जोङो बयखौबो जाहाथे हांख्रायदों जाहाथे बयबो जाहाथे बेयाव बाहागो लाफैयो बिनि थाखाय हांख्रायनाय थाबाय बेयाव धोरोमारि सावरायनायजों लोगोसे जोङो बिभिन्न जोङो मोसानाय मुसुरनाय बेफोर गासैबो बादायलायनाय थागोन आरो बेयाव जोंहा 26 खालारखालि जानुवारि 26 खालारखालि जा बे बाथौ सानबो जोंहा जागोन बेयाव जोङो गंफ्रोमबो गामिनिफ्राय फैनानै बेयाव मोनसे फिथा लारु सावनानै मोनसे दिन्थिफुंनाय हाबाफारिबो जों लानाय जादों बेयाव गंफ्रोमबो गामिनिफ्राय बेयाव फिथा लारु बर' हारिनि जिथु आसार खान्थि माखासे हाबाफारिफोरखौ बेयाव मावफुंनानै दिन्थिनाय जागोन बेखौ नोंथांमोना उननि हाबाफारियाव नुनो मोनगोन आरो बेजों लोगोसे जोङो गोबां जोङो सावरायनाय जागोन गोबां हाबाफारि लादों जोङो रांखान्थि बिथिङाव जोंनि बाथौ धोरोमखौ जौगानायनि बेलायाव जों माबायदि हाबाफारि लायोबा जों जौगालांनो हागोन बिनि सायाव जों गोबां सावरायनो बेयाव साखाफारा जादों आं बेखिनिखौनो बुंनानै फोसावनानै बेखिनियावहा जोंनो सम होनायनि थाखाय साबायखर थाबाय आरो जों मोनथिबावगोन बे जोंहा रायदाव आफादनि दैदेनगिरि बिथांमोन दङ जों बिसोरनि खाथियाव थांदिनि फोरमायगोन जोंनो दिनैनि जे हाबाफारि नोंथांमोना खुंनो थाखाय साखाफारा जाबाय बेसेबांसो साखाफारा जाखो बिसोर फोरमायगोन जों गिबिग्रो बाथौ बिबुंसारनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय जोङो दायो आङो आरसिनि सेक्रेटारि मानोना जोङो दायो हाबाखौ जों गोबां आगबारायबायानो जों दिनै लाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ गायबाय आरो लोगोसे जोंनि बे खौलापुर गामिया दिनैसो एबा दासो फार्स्ट माने कनफारेन्स खुंनाय जादों बेवहाय जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे लाइ खुन्थिया गायनाय हाबाफारियाव दिनै मोजाङै मोजां जानानै थांबाय आं बिसोरखौ बुंबाय नोंथांमोना जे बे मोनसे एसेबां गिदिर मोनसे हाबाफारि खुंनो थांगासिनो दङ बे हाबाफारिखौ नोंथांमोना माबायदि जाजानो लुगैयो आरो बेसेबांसो मानसि फैजानोखौ नोंथांमोना लुगैयो बेवहाय जोङो मानसिखौ खमैबाबो
हाजासेखौ जों लुबैयो माने हमना ला मिनिमाम 1500 बिदि जों बांसिनखौ हास्थायदों बेसेबांसो केपासिटि नोंथांमोना माबायाव जोंनि बे मिटिंनि केपासिटिया जाबाय गासै पपुलेसन मानसियाथ' बेवहाय 2000 जाथारनांगोन जों रायो साप'ज हमना लादों 1500 बिदि जों बांसिनखौ नुनो मोनगोन बेथ' गासैबो रायजो राजानि मददजों जों खुंनो हाखागोन सोरबा जों सासे बेक्तिगतानि खुंनो हाया गासै रायजो राजाफोराव सापर्ट दङ बेसेबांसो न'खर दङ नोंथांमोननि जोंनि बेवहाय न'खरा गासै 23 न'खर दङ जोङो दिनै बे नोलोबारि बियाबनिफ्राय सफैनो हानाय लाइ खुन्थाखौ गायसनग्रोनाय मानगोनां जाहा दिदोम आफादगिरि मुस्रि प्रबिन स्वर्गियारि बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर आरो लोगोसे बियाबनिनो गाहाय नेहाथारि मानगोनां मुस्रि आदा बिनद बसुमतारी आरो बिथांजों फैफानो हानाय लोगोफोर बिथांमोनखौबो आं गासैखौबो जोंनि खौलापुर गामिनिफ्राय आं मान बावहरो बेखिनियावहा नोंथांमोना मोनथिनो मोनबाय बे रायदाव आफादनि नेहाथारि बिथाङा जोंनो एसे फोरमायबाय जे मोनसे हाबाफारि बे जानो थांगासिनो दङ खोब गाजा गोमजानि गेजेरजों बिथांमोना बे हाबाफारिखौ जाजानोखौ लुगैदों आरो जोंहा नेहाथारि बिथांनिफ्राय जोङो मोनथिनानै मोनबाय बे सानखालि बिथांमोना मोनसे बाथौ सान बेवहाय मोजां मोनसे दिन्थिफुंसालि बिथांमोना लादों बेवहाय जे मागो फोरबोनि समावहा जों बर'फोरा मोनसे हाबाफारि जोंहा खालामो बेनो जाहैबाय फिथा सावनाय बिथांमोना बेयावहाय लाइभ दिन्थिनो थाखाय बिथांमोना आवगायबोदों उननि हाबाफारियाव जों बे हाबाफारिखौ नुगोन निस्सय बेखिनिखौनो होननानै